Under the leadership of Baijalwari Police Station Officer in charge Jugal Tripura, the police has apprehended 2 tir gambling agents, including 3 individuals who came for gambling on Friday. Officer in charge Jugal Tripura stated he will not leave any tir gamblers in the local villages. While facing the media, OC Jugal Tripura said he received a secret information regarding tir gambling happening all around Khoi market areas. Following the information, a police team started an operation to find out the gamblers, however they failed in their first attempt. Next time, the officer in charge has directed police forces to identify the tir gambling agents in local villages in civil dress. In the end, 5 individuals involving in tir gambling were arrested. বিভিন্ন জায়গায় শনখলা বাজার, আমপুরা বাজার, হাটকাটা বাজার, পদ্মবিল বাজারও তীর মুথুংনাय बर' खौबुंमान दंनि तीन थांनि खबर फायो जों सबसमायनो थाङै नायो बाजाराव जों रमैमेया बरनो जों सिनिया पुलिसआव थांमा लगे लगे नों बर' खारि थांबायो माइया दिनैखाय ताम खालायखिया दिनैखै आं आंनि स्टाफ रंनो বিভিন্ন জায়গাयाव सिभिल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै इंखाय आंनि थानि खबर फायखिया आराय 3टा रगाव खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दैनके रम दै बे रम खा रम माने जों पद्मबिलो जों सक्सेस खातिनि पद्मबिलो आरो कायसा सुनिल देबरमा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो तंगो इंखाय जों जेफोर रम सुनिल देबरमानि लगे तै मासा थंनाय जे थंङै तंफोर जों बर' खरंनिनो न रमखा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमै तु बुखारन दुजना इरे ते कैसा जागावा ओ गानागिनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रमखा जों प्रलय देबर माथनि बिन लगे तनु देबर मातंगो तै लालचान जरा दं अरब जों 3 जना रमखा बरनो रां जों जेफोर बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटल अरनि 3 जना आरो 2 जना टोटल 5 जना जों बरनो एरेस्ट खायतु बुखा त्रिपुरा गैम्बलिंग एक्ट नि ओंगोवै न तिर मुथुंनि न जों बरनो रमै सिन थानावो तंगतावो जों तेबो भबिष्यतआव आं जे नायमानि अ एरियाव तिर केबो मा थांगला जों तिर थांना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदिनो आंनि स्टाफ ड्रेस सुमै जों रमैया फेलिं थागांखाय जों सिभिल ड्रेस आं जत बाजारावनो आं थेफायतनाय केबोनो जे ताव आं सामानि आमपुरा छनखला बाजार पद्मबिल बाजार रतनपुर बाजार हाटकाटा बाजाराव जों गुटिखि बर' तिर मुथुं आंहाबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहायसै सानैसोनि मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा OC Baijalwari PS. Among the arrested persons, 3 of them are identified as Sunil Debarma, Pradip Debarma, and Tanu Debarma. OC Jugal Tripura further stated he will not leave any tir gamblers in the local villages. Reported by Biplov from Khoi, Chinikhara.